खाबुनि ताखुकताय बखुकजों मिया हरनि 10टा कि 11टावाव जे खुमलों TTADC जे खुमलों जे सिटी हनै अर जे होनजागै तंमानि हर साल नांलिया अबाकिनो थाम कगलायै गुलि कगलायै अबाकिनो पार्टी नानि नांखा अबाकिनो तिप्रासा तंक संतंनाय बानिया खलायनाय हायकबा तम चालुकनाय साक दुखुमान मानि मांप्लिक साक दुखुमानखा बिन्दु देबबर्मा हायकबा हरि कुमार देबबर्मा ओ खरकनैनो ताबुक जीविसा खामनांगौ कलायजाक बेलायखिनो बंनि सा खामिया बेलायखिनो ताबुक थैथै गबो हाय हालगोन खोना अरनि जे ग्राउन्ड फुट जे खुमलों जे हातिनि जे ग्राउन्ड फुट न फुनुकनानि हनै तिनि नगबर न्यूज मांप्लिकनि बिसिंतै नरगनो आपडेट फुंनानि बागै आं तुबुइमा फायख्या गतरक जों यां तलांगनो जे मियानि जे गथना तावसक जरनो लुकरक जे फाइमानि ओ गथना न तुयै जतन किरि करं लाजाक जत तंग संतंनाय लुकरक जत तंग संतंनाय लुकरक जतन किरि करं लाजाक गयांनि मांफिलिक न जों तरक फुनुगानो आ अबाहिकिनो जत लुकरक न अरनि जे हातिनि मांफिलिक अर ताबुक पयतनो भारतनि बाहाय मतम साइतंखौ खुमलुंगो सिलाय गुलिनि मतम साइसितंखौ माने भारत बाहाय कासकाग्याखौ अमु दुकाति सकजाक जों तंखा इंको अर हायकिनो थामको कगै याथेक चतुतै खलायरिखा इंको बिनि हालुक तम बबो हायंनाय चिनि ताखुंनि हालुक बबो हायंनाय ब खरकसा बानिया खलाय तंनाय तामु बबो हाय बरंनि कचारो तमु केबे मंगतं तामु प्रॉब्लम तंग तानि बागै ब कगजांनानि नांखा अर हंके गुलि अर हंके जे गुलि मानखा अर स्पट अर बरक रिगिरिखा स्पट खलायो जे नायमोथां राधपुरनि जे सिल खलायरका अरनो गुलि मानखा जे ककमानि गुलि गबायकिनो जे तिनिनि जे TTADC जे खुमलों जे हातिव दुकमालि हातिव अबाहाय सिटी हनै माने हर साल नांलिया सिटी होनजागलिया ब सिटीनि बिसिङावसो हर साल नांलिया अबायकिनो थाम कगलाय तंलायखिया किरिनानि कोरै लाचिनानि कोरै तंखा साल कथां हर साल अब किरिनानि कोरैखिया हंका अबायकिनो कगलायमानि जे मांप्लिक अबायकिनो जे थेमरां रक बेलायकिनो बारि तंखा जे खुमलों जे सिटी वो गयांनि जे सारचंबाय आं कक सालायनो अबाहायनो थागियाखौ अबंखा एकदम लं अबायकिनो जे खुमलों जे दुकमालि हातिव जे मिया हरनि जे पार्टी मानि अर हंके जे आयं बुखागो खै जे गुलि कखा अर हंके सेल मांखा अर पूरा स्पट अर ताक बाउंड्री सिनो खलायरका अबायकिनो नायमोथां बदल र गताबुनो अर तंक संतंनाय लुकरक बेबन किरि करं लाजाक ओ हातिव अबाहायके तिप्रासा जे कामी वो अबाहायके सिटी हिनजागै जे तंगमानि दुगमालि हातिव हालुक बबो हायंनाय जत रों तंनाय हायकबा ऑफिस जे तंनाय रक अर गोबांमा अरंखा जत ऑफिस काचारी जतनो तंग अर जत सुबिदार जागा सिटी हनै हिनजागमानि साल कथां हरनो अबाकि कगलाय तंलायखिया ग ओ पार्टी मनो रसावै अबाकिनो तदन्त खलायनानि फायखिया राधापुरनि सिनि साचं नायमोथां बदल र ग बरक बायबो जों कगलाम सालायनि दिगो थांलायनाय नरक चाइवै नायतंदि इंके सेक्रेटारि बाबु ओ हातिनि जे बाजार कुमुति बानि आं कगलाम नरकनो दादाक सिदा खलाय नरक शेयार खलाय फुनुगनाय जे ओ हातिनि साबो नायकेनि इंगै तंखा बबानि आं कगलाम बिसिं थानाय बबो हाय पार्टी मुं रखंखा सिराय खलायै इंके दारा सागारि नों ओ बाजार कुमुतिनि नों तामो बाजारनि सेक्रेटारि आं ताबो सेक्रेटारि ना इंके ओ जे ओ पार्टी मुं र साइमिया खरनि जे अगलाय माने बबो हाय द साइमानति सागारि अब तो ताबसक जरा तो जों कुनो साइमिया ख जों साइमानका जों आ टाइम तो दुकान जानि जा सौइनगो थांबाय क्या नगो थांमानि आगोलसे जों ठीक 10टा 5 आयो खोनावो अरसिनि खरकसा अखरासिनि कुमुइ हरि कुमार बिनिनो दुकान नबो के ब ओ दुकानो जों कुयाव खोनाका बिनि दुकानो बनो बुइफाइ बु बुनाय रगनो तो जों साइमालि आबो ठीक के साबो बुखाता मुखा तानि बागै बुखनाबो आबो तो जों ताबो आबो हाय आगि रगो तो वालाई बरक बाय बरक साबो वालाई तंग वालाई जे यांग तंग आबो बुसुं तो साइमिया का साइमिया के ओलो आबो नि आगोलो खोनाका जों बनो बुइ कलांखा आपति हिका साबो कखा बुनाय रंद कखा
abo to bunai rok da kokha alka da kokha abo je oro pasapasi a jora o horungi thangka ke borok bokri khabon bagai sing saimaliya ke abo niya olo sing tini phungo nukha sing borok bobai thangi malai ne kya kumui bai bin bokro logo phatika thei rok paikya ka bai khaino tai khoroksa angke tom tom tabuk salugui tongo bini yaskuni tola drobbo guli nangkha ni sawo borok pendi khoroksa goli nangjak khoroksa bujak bumung sari khormung bujak nai ni bumung ke Hori Kumar Debroma angka hingke goli nangnai ni hingke Biddut Debroma Biddut nengke o hatini tamu tongmani o hatini secretary na au bo hai step rok na ha jak na ya ni bis bukhakte जों हातिनि बिसिंथि सिनि स्टेप दंनाय जों तिनि आबुनि बागैनो सिनि फार्स्ट स्टेप मोनखा जों अबति तमंगनो हामजागिया के अब हायरगलो तांथु इंया खवा बाहिरक तो काबुनि बागैनो जों तिनि सिनि हाति खलबुइ तनग्राखा सारिकनि पासता जरा काबु खायसे जों साजागियांगै बखा दमानि फुनुकमानि काबुनि आगलो जों ताई सिनि प्रशासन पुलिस नो जों एफआईआर खायने तिनि जेआव बाहाय दुसि खायने रगनो रमै बिनि सास्ति बिनि मानथाय जामतं आब्रक खायनेनि बागै जों पुलिसनि थानियो कयमुंगलायनाय जातिनि आबो हायसिनि यापिर सेवै दंखासों एम एफआईआर रक थांजे खाना एफआईआर जों बाजारनि खायाखौ जों 11टा तिनि 11टा समाव थानाय अफाय रक खरबसे दमो अबो तो साइमेलिया खरबसे गखाय साइमेलिया के आ जरा तो जतनो जों सिनि दखानदार नगो थांमानि जराब्ला आबा हायका नोंखे अ टाइम रक बरो आंखे अ टाइमो आगरतलाव सबिजाक मिया सारियो के आनि स्राय आगुलि तंमान बागै आं हरो आगुलि थांगै थुयो 7:30 रग थांगो अर दुगमायनि आबा हायका एमने नों खबर कयतो नखा 10टा 500 न मांखा लगे लगे न मांखा लगे खबर एमने ताबो सा इनजुर नाय रक ताबो बबा हालगनि तो मोटामुटी सुस्त दिगिनो जीबीओ थांगै बरकनो बेन्डिस रक खायै तो सारक सुई नगतो बै फैबैका ताबो बरकनो नियो जानिजा नग उमरगलो बरक गोसो खरकसा अंके सिन कुमि हरि कुमार ब आसाम राइफल एक्स रिटायरमेंट गताय खरकसा अंके बब मोटामुटी आबाहि कासाकासि बयस न टम टम चालुबै दं नोंले जीबी सा खामनागो थांजे नायखो दं न इहि थांलिया बरक जीबी सा खामनागो 11टा 11:30 रग सगैकेना के आजराव थांगे जीबी सा खामनागो थांगे न्याय मानिलिया नगो थांगे न्यायखा नकनि हालगो बखायनि दं nok ni halo kaham no barong nito ini ni sinimo kiro ani sinimo Satoram Debroma tabuk duk mali hati komutini secretary ambe खाबुनि ताफुकताय बुखुब चं ओबा हान्य नरक मियानि जे हरनि जे गथना वो ओबा हायकेनो जे पार्टी माने जे दुंमालि हाति वो ओबा किना ताबुक तंग संतंनाय लुकरक जतनो किरि करं लाजाक हालो बबो हायिंनाय जे खुमलो ओबा हाय सिटी हिनजागै तंगमनि साल बचिलिया हर बचिलिया ओ माके पटाम कगलाय तंगाय खा हंके बबो हाय हालकनाय अरनि ओ हातिनि हालक ओ हातिनि हालक बबो हायिंनाय नरक कमेनि बिसिंथि सिंहदि नरक न तिनि आपडेट जों खुनने मा फायके नाव न्यूज नि माफ्लिं बिसिंथि नाय तंनाय रंग ताइबो जों खुनुंनाय बिसिंनि माफ्लिं बबो हाय नाय तंनाय रंग जतन हामबाय खुलुमका आबा बसुक जराते बबाय नरखना निया हननि जे पातिमुं जों खबर खनाका इरो गठना कायसांका कायसानते कायसा कखा हम आबो सुं ताबुक इनभेस्टिगेशन खालायलाय दंगो इनभेस्टिगेशन नि परे उलो जों बाकी जेयां करमाने जों सानाय नर आइडेन्टिफाइ दखैमा साबाबर ताबुक साक जतै मायाखौ इनभेस्टिगेशन चलि दंगो इनभेस्टिगेशन पाइया साक साइनिया ताबुक बे बबाहाय ताबुक जेतो न जों कावर नर फाइ इनभेस्टिगेशन बबाहाय रक मांखा ताबुक जति कुनो अबाहाय एविडेन्स नर मारे माका इरो तो साइंटिफिक नि बरक फाइजाक साइंस इबो साइंटिफिक इनभेस्टिगेशन इबो ताबुक पूरा जतो क्लियर जतो पूरा अंश गयाखौ पूरा अंगाय माने परे पार्टी माननाय ओ कगजन बुंताम सार मुंसे पखा ले तामसु हिमालय हा मुंसे ग्रे पना कगनान ले जमा हि थाव कगजांनाय विद्युत कगनायले सार कगनाय ताम शहीद पारापर सार ओ कगनानि शहीदनि पारा जय कृष्ण ओ कगजन पाराके पारा कगजन पारा बर वाम सायन ओ आम तायनो जता कगजन बरो कगजन ताफाक जतै तो कायसानो खबर मानतो कोटर पुरि कखना मिया ताफाक जतै चुं जे नु माने कायसानो नुखौ
oi pumro pokna afro to chung mo kroi asu ngo khang kai ta sak jotoi kaisa man hairo je investigation no nung mane kaisa no man ko ta sak saro poknai kero rom jakha tabu bo maya ko khatrat nai toi tongo maya ko kala pro je mia problem ma dawa kula tukla ru ta ya ung ya dong kha pa di sidi paisa na पूरा लगभग खत्म साइड दियो